तामुलपुर जिल्ला जौगाथायनि थाखाय 882.21 कौटि रांजों मेडिकेल कलेज आरो दालां गायसननो गाबोन बेखेवगोन। जौगानायनि दान खावसे हाबाफारिजों तामुलपुर जिल्लायाव आसामनि गिबि मन्थ्रि आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि नुजाथिनायजों 882.21 कौटि रां बाहायनानै गुबुन गुबुन जौगालु बिथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हादाब फुजिनाय हाबाफारि लादों। गाहायै बिटिआर गोरोबथाजों फैफानाय तामुलपुर जिल्लायाव गोदान थाखोनि खाबु थानाय सावस्रि फरायसालिमा आरो फाहामसालिनि हादाब फुजिनाय, मथंगा दैसानि सायाव गंनै, बाल्टिं दैसानि सायाव गंसे आरसीसी दालां लुफुंनाय जागोन। कुमरिघाटा नया बस्ति लामाखौ फोजौखांनायजों लोगोसेनो फाग्लादिया दैमानि सायाव दालां लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनगोन। तामुलपुराव मिनि स्टेडियाम, तामुलपुर आरो नाग्रिजुलियाव गंनै आदर्श फरायसालि आरो गं 9 आदर्श अंगनवाड़ी मिरुखौ मोनसे हाबाफारिजों गाबोन बेखेवगोन। आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मआ बेफोर अन्थाइ खाम्फा गायसननो गोनां मोनफ्रोमबो जायगायावनो गिदिंनानै बेफोर बाथ्राखौ दिनै फोरमायथियो। तामुलपुरनि जिल्लानि मानसिफोरनि थाखाय जोबोद गोसोखांजाथाव सान आरो बिटिसिनि थाखायबो जोबोद गोसोखांजाथाव सान। मानो होननानै बुङोबा गासै बिटिआर ओनसोलाव लामा सामा आरो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि जोबोद जेंना दंमोन। बेफोरखौ सुस्रांनो थांनायावनो माखासे मेजर प्रजेक्ट्सफोरखौ लानाय जादों। दा तामुलपुरा गोदान जिल्ला हिसाबै बाहाय मेडिकेल कलेजखौ अलरेडि अमित शाहया अन्थाइ खाम्फा गायसनलांबाय, नाथाय गाबोन बिनि थाखाय खामानिखौ जागायजेननो भुमि पुजन खालामनाय जागोन। गिबि मन्थ्रिया बाहाय फैनानै बे हाबाखौ मावगोन। लोगोसेयैनो बाहाय बे बाल्टी रिभार बा मथंगा बिनि सायाव गासै मोनब्रै ब्रिज 28.14 कौटि 28.14 क्रर रांनि बाहाय मोनसे प्रजेक्ट लादों, मोनब्रै ब्रिज आरो बिनि अन्थाइ खाम्फाखौबो गाबोन गायसनगोन। आरो फाग्लादिया दैनि सायावबो प्राय 247 माबा मोनसे एमाउन्ट दङ, गासै 250 कौटिसोनि ब्रिज जागोन बाहाय, बिनि अन्थाइ खाम्फाखौबो बाहाय गायसनगोन। आरो तामुलपुरनि मिनि स्टेडियाम 12 कौटि थाखानि। दा गासै मेडिकेल कलेज आरो गासैखौ लाजोबनानै 882 बिदिनो बेसेबां जायोमोन। तामुलपुर जिल्लायाव 882.21 कौटि रांनि मोनसे प्रजेक्ट गासै पेकेजाव गासै बेबायदि जाहैयो। बिनि थाखाय बाहाय अन्थाइ खाम्फा गायसननो गिबि मन्थ्रिया फैगोन। बेनिखायनो आं बुंनो लुबैदों दिनैहाय गासै आसामाव गासै 10 जिल्लायाव बेबायदि मोनसे प्रजेक्ट गायसनगासिनो दं। बबावबा 1000 क्रर, बबावबा हयथ' 600 क्रर, बबावबा 800 क्रर। तामुलपुर जिल्लायाव गाबोन जों बिथांखौ बरायनो रेडि। आरो गासै आसामाव जेरैबायदि जौगानायनि मोनसे लामाखौ बे लादों खामानि मावनो, बेखौ जौगानायनि नायक होननानै बुंजायो। आङो बेखौ दिनै दहाय फुङावबो बुंदों, गुबुन जायगायावबो बुंगासिनो दं। खारन आसामाव दा जेसेबां गोख्रै जौगानायनि हाबाफारि जाबाय थादों, गुबुन समफ्राव हयथ' जायाखैमोन। थ' गाबोन जोङो 40,000निफ्राय 45,000 मानसि बाहाय जमा खालामनानै बिथांखौ बरायगोन। आरो बे हाजार मानसिनि गेजेराव बिसोरखौ साखि दोननानै गाबोन तामुलपुरनि जौगानायनि जाय हाबाफारिखौ आं बाहाय दा रायखांबाय, जेरै बे फाग्लादियानि सायाव ब्रिज आरो मथंगा बाल्टी दैनि सायाव ब्रिज आरो जोङो मेडिकेल कलेज आरो मिनि स्टेडियाम आरो मोननै आदर्श बिद्यालय बेखौ बेखेवनायनि हाबाफारि बिथाङा बेखौ मावगोन। आरो बिनि थाखायनो जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोसो गोरबोजों बरायो बे ओनसोलाव। आरो बे हाबाफारिफ्रा जाफुंसार जाथों, जों बेखौनो आर'ज गाबो।